আজি গার্লফ্রেন্ড লগত কাইজা হৈ আছে আমার কাইজা হৈ আছে মোক থাপৰ মারছি মোক বুলি বেলেগ লগত মই কিবা কি কয় লগ ধরছি বলে মই লগে ধরা নাই মই ব্লগ বনাবাই আইছি তাতে मोख्रा साइसो होमबा ओ गाइस मान मालाय बरा जरा जरा बेरागासिनो सिंगेल So hello guys दिनै जोङो लागायलांलायसै मामोनलाय मायाव थांगोन गपाल फुजा थांलायसै आरोना गाइस बोथोराव बारा थिग नङा जों थेवब्लाबो माने नाजागोन आरोना नोंथांमोननो माने देखायनो थाखाय बिनि थाखायनो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होगोन आरोना भिडिअखौ वाव मटु नै जोंना मटुखौ लोगो मोनदों मटु फानि माबा फानि बानायग्रा नै गाइसमोन नायना लाबानो जाबाय आरोना फानि बानायग्राया दा नै जोङो बिदि माने साइकेल सालायगासिनो बिथाङा आंखौ थिखायदो आं गाखोग्रा आरोना गाइसमोन दा जोङो जि हायो माने भिडिअखौ देखायलांबाय थागोन नाजागोन आरोना जोङो ना गाइसमोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नलबा जेबो इन्टारेस्टिं नांनाय नङा माबा भिडिअखौ फुल नायजोबाबा बुजिनाय नङा आरोना गाइसमोन माने एकदम माने नै मा होनो गपाल फुजायाव बोसोर माने अखा हायो आरोना गाइसमोन बेलेग माने फुजाफोराव हाया आरोना गपाल फुजायावल' हायोना गपाल फुजायावल' हायो आरोना नै दुर्गा फुजा लोखि फुजायाव मानो हाया नोंसोरो हायोबा कमेन्टआव खोन्थाहरदो गाइसमोन खोन्थाहर दा नै जोंना नै मुटुखौ दासो लोगो मोनदों सोरजों फैदों नोङो जोंनि मुटु सोरजों फैदों नोङो सोरजों सिगाङाव थांबाय आच्छा सिगाङाव थांबाय नोङो गाइसमोन दा जों थांबाय थानोसै आरोना लामायाबो एसे गोलाव ओरैनो खै मिनिटसो लागोन ओरैनो मोनहैनाया एसे खै मिनिटसो 1.5 घन्टा हमबाय आङो 1.5 घन्टासो लागोन आरोना दा जोङो नै साइकेलजोंसो फैदो गाइसमोन साइकेलजोंसो फैदो हरबो ना आरो मोजांबो नुजोबा आरोना गाइसमोन स' गाइसमोन दिनै माने लास्ट आरोना फुजाया दिनै लास्ट आरोना गाइसमोन लास्टनिखाय माने दिनै लास्टनि थाखाय माने बया मानसि जागोन आरोना गाइसमोन थांलाय फैलाय आरो मा बुंनो गाइसमोन फुजायाव मोनहैब्लाबो मा जानो मालायफोरा जरा बेरायफैबा ल'ला नायबाय थाबा आरोना गाइसमोन गल'ल' नायबाय थानायसिन आरोना जों सिंगेलफोरा थेवब्लाबो माने जोङो देखायनो माने फैथारबाय आरोना फुजायाव दिनै लास्ट नालाय दाख्लैफोरबो नायनाय जायाखै बिनि थाखाय जों माने दिनै लास्टखाय देखायथारनोसै आरोना थ' गाइसमोन दा नै जोङो गेट मोनबाय आरोना फार्स्ट गेट दा जोङो नै थांबाय थानोसै आरोना नायलांसै आरोना गाइसमोन दिनै फुजाया लास्टखाय बिराद मानसि जागोन आरोना गाइसमोन जों देखायलांबाय थागोन आरोना याद नायबानो जाबाय आरोना गाइसमोन बया मानसियानो नै मटर रखदा नै गाइस फानि बानायग्राया नै बिराद डेन्जार इयो दा नै गाइसमोन फार्स्ट माने गेट मोनबाय बोरो ओइलाय नोंगौब्रा नै गाइसमोन नै गेटआ नायना लानांगोन नै जोङो दा हाबनोसै आरोना बोरो वाव बोरो ओइ नङासन जायखौ सानदोंमोन माथो नङा जों दा माने सासे लोगोखौ नेगासिनो बोरो माथो नुवाखै दा नै नाय मानसिफोरा आयौ मानसिफोर बारबो ओरैबायदि बार बारदोंना गाइसमोन अ माय गड मा नायनो गाइसमोन मालाय जरा बेरायगासिनो जोंहा गल'ल' नायबाय दा नायनोसो फैदों ना एसे मोजां सिख्लाफोर फैयोब्रा नै सिख्लाफोर नायनो फैग्राफोरा नै नायना लाबानो जाबाय गाइसमोन आयै मानसिफोराथ' बहुत जादों आरोना गाइसमोन नै बिदिजा नै साखावगासिनो सोर पार्किं आरोना हा पार्किं आच्छा नै मा नोंसोरसो नायदों नामा सिख्लाफोरखौलाय एसे नायदो देखायगासिनोलै गाइसमोन नै देखायगासिनो ओरै नङा बिराद मानसि आरोना गाइसमोन दिनै लास्टखाय बिराद मानसि होंगो दोंगो एरायनो जायगा गैला नै गाइसमोन
Lanaba hordinglah guys men. Wih, wah. Dia warna siam na. So guys, mana dia warna nanti lawan jalan naga beri nanti. Kenapa orang boya foto siapa yang nak giok na? Ini siapa ya? Foto siapa ini nama? Foto. Dah sampai kan? Dah sampai kan? Ayo, bisa nak mana? Bisa nak gaya? Bisa nak gaya no? Angin apa tu gaya dah? Inta kan nanti tu single biar guys nak naga. Aje girlfriend लोगों कैसा होया से हमार कैसा होया से मो खापर मारसी खापर मारसी guys वो YouTube हरामी हो बेटा last lagi mana gelar na mana mok खापर मारसी ya mok खापर मारसी मोटा-मोटी pasman man olar na pas barman mau mane tapar kesal tapi itu ya na mor girlfriend mane क्यों करने मोग मार्ची मोय नाजानो मोग बुली बिलाव लगन मोय किबा की कय लोग तुरसी बोले मोय लोगे धरन নাই मोय ब्लॉग बनबे आइसी ताते मो मानु किता बोया देखा पाइसी मोटो अखबार मोजां दा आच्चा गोसोना खैजन पसायखो खैजन हा सासे पसायजोआखै आयै बिसोरा अन्दा वाटावनो मानो हा नोंथ' Betul. Man posakin nggak man posakin? Erina, bisa nggak Ayo, ini bisa makin nih guys. Mana bisa makin sih no mana bisa nggak? Ah, sebenarnya mama kan ada surah kana. Mengerasa sih mbak. Ayo, ini sudah. Jakarta orang ini cina nala, banyak bayar naga sih Jakarta ke jadi ya ini. Aneh bilang bawa aneh dan. Balik berarti suara tidak. Dibuka di kanan nari. Gusung, nabi gusung. Pindah semua. Wah, sebab pindah nunjukan deh, sebab udah nunjukan deh guys mana? Mungkin na, cikan na muto. Ini nilai aja kali mas berai ini bisa. guys men sikor tokan ini wah mana sikor jangan nih derna kita baik menei me berna bisa saya nama sikor ya na jangan deh udah man sini sudah para jangan nih arna mana sih baik dari sinar na mana jadi baik mana sini sikor juga perlu sana ikan itu mana sini jangan na betul betul
मा होनो हिन्जाव लाबोदो नामा हिन्जाव लाबोदो नै गाइसमोन हिन्जावा नै जोंना बन्दना हिन्जावा नैबेनो आरोना मोखां देखायनो लाजिदो आयो इसोरा नै माने बिनि आरोना गोसथोनाय आं समायखायो सानैखौबो आयो आयो बहा मोननायब्रा नोङो तामुलपुरनि बहा मोननाय जेन'बा लोगो मोननाय आरोना आदसा दे मोजाङानो जा मानसि जाखादों आरोना गाइसमोन नै गाइसमोन मालायफोरा जरा बेरायगासिनो सिंगेल gimana मोजां नङालै भाई सिख्लाफोरजों लाइसिदों नामा लाइसिनो लाब गैया गाइसमोन नै गेटफोरखौ नायना लानांगोन ओरैबायदि मोजां क्लाब ग्लिप नै सिख्लाफोरखौ नायना लानांगोन अ माय गड गाइसमोन आयो नै मानसिफोरखौ नायना लानांगोन आरोना गाइसमोन Mesin जागासिनो एसे गायक पानीयासै मालाय पानी हिन्जावनो गैया गोमाबाय मेवा गोमाबाय अखा हादोंना गाइस नायदों दा हा मानदो सिङाव हाबसे इयाव जागोन नामा इयाव हाबसोबा बोरै जागोन इयाव हाबसोबा इयाव हाबसोगोन हाबसोआ इयाव हाबसोआ आदसा मायाव हाबसोगोन बा मायाव अखा हादोंलै गाइस रावनो आयु गिनो आरोना गामियाव थिङाव हाबसिनो थिं थानायाव खानसन हाबसोगोन लागा दं होनबालाय थिङाव माबा मा होनो खानसन हाबसिनसै ना गायाव सिंगारखौनो हाबसिनसै आरोना जोंना मा दे थ' होमबा गाइस
गाइस दा जों नै फुजानिफ्राय फैबाय आरोना दा जों न'आव थांसै दा नै साइकेला बेनो आरोना जोंना नै बन्द'आ सलायगासिनो आंबो सलायदोंमोन गंसे ओइ सिरि आरो नामा दा गाइस जों बे ओइ सरि स' दा गाइसमोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन बे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना गाइसमोन बे थाथ'दो बिदिब्ला ना मा होनो औ थाथ'दो बिदिब्ला औ बाय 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 बाय